आफादा बैसागु फोरबो फालिदों। बर' हारिनि रंजालि बैसागु फोरबोखौ दाब दाब जायगायावनो गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खुंगा 6 बैसागु लोगोसे मसलपुर हालाम दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1 रंजालि बैसागु फोरबोखौ खौसेयै सानसेनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बाथौफुरि बाथौसालिनि लांगोनायाव फालिनायखौ नुनो मोनो। बेनिनो हाबाफारि बायदियै गौथुमारि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि निकलसन बसुमतारी बिथाङा आरो रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिलाखौ बिरहोयो लेङाइ आफादगिरि उदयमल बर'आ। बेनि उनाव थिखानाय हाबाफारि बायदियै बोर बिनाय हाबाफारि, उदां बैसागु रंजानाय आरो बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनायखौ खुंफुङो। बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव गोबां मोसाखावरि आरो हारिमु सिबिग्रा रायजो राजाफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौबो नुनो मोनो। मसलपुर हालामनि दुलाराय बर' हारिमु आफादनि 1 बैसागु रंजालि फालिथाय फोरबोआ दिनै बाथौफुरि थानसालिनि बे फोथाराव फुंनिफ्रायनो गोग्गोम हाबाफारि लानानै खुंनाय जादों। गिबियावनो जोंहा दिनै फुंनिफ्राय दङमोन गिबि दरखं बेखेवनाय, बिनि उनाव दंमोन सायनासालि बेखेवनाय, बिनि उनाव दंमोन गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव दङमोन रंजालि बैसागो फोरबोनि फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव दङमोन गोथैसि बावनाय, बिनि उनावनो जोंनि मोनसे मैखोम हाबाफारि बे जाहैबाय बोर बिहो। बेवहाय जोङो बे ओनसोलनि बे हालामनि बैसोगोरा मानसिफोरखौ जोङो लिंबोनानै बिथांमोनखौ जोङो खुलुमनानै बिथांमोनखौ जोङो मान बावो आरो लोगोसेनो बिथांमोननिफ्राय जोङो उन्दैफ्रा खुलुमनानै बोर लायोबो आरो बे लेखायैनो बे हाबाफारिखौ बोर बिहो हाबाफारि लानाय जादों। बिनि उनाव दंफां फुलि गायनाय हाबाफारिबो दङमोन। बेनि उनावहाय जोंनि बे बैसागु रंजानाय आरो बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारि दङमोन। बिनि उनावहाय जोंनि जोबथि हाबाफारि हिसाबै दङ गेवलां बैसागु रंजाथाय आरो बान्था राननाय, बेबायदि हाबाफारि दङ। बेबायदिनो जोङो बोसोरफ्रामबो जोङो गोग्गोमैनो बे हाबाफारिखौ 7 बैसागो फोरबो फालिथायखौ जों खुंबोनाय जादों। देग्लाय जोङो बादायलायनाय हिसाबै बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेराफारसेथिं जोङो बैसागु हानजा मोसानायखौ जोङो उदां बैसागु हानजा मोसानायखौ जोङो बादायलायनाय हिसाबै नङाब्लाबो जोङो मा खालामनाय जादों एबार जेसेबांफोर मोसानो फैगोन बिथांमोनखौ जोङो माबा मोनसे रांनि अनसुंथाइ गारि भारा महरै जों हरनायनि बेबस्था खालामनाय जादों आरो बेखौ खुंनायनि गुबै थांखिया जाहैबाय जिहेथु जोंनि आफादानो हारिमु आफाद, बे हारिमु आफाद हिसाबै जोङो बैसागुआ मोनसे हारिमुजों नांथाबना थानाय मोनसे फोरबो। ओंखायनो बे फोरबोखौ जुदि जों हारिमु आफादा जेबो मावालासिनो थायोबा हयथ' जोङो हारिमु आफाद हिसाबै थांना थानायनि जेबो ओंथि थानाय नङा। बे ओंथिखौ साननानैनो जोंनि दिनैनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बोसोरबा सिगाङावनो बेखौ बर'मा हालामनि सिङाव दरबार हलाव जों मोनसे मावफुं मेल जादोंमोन आरो बे मावफुं मेलावनो जोङो माखासे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बाक्सा जिल्ला हारिमु आफाद हिसाबै मोनसे बैसागुआव जोङो मोनसे गोग्गोमैनो बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोङो खुंलांनो थाखाय हाबाफारि लादों। जाय हाबाफारिखौ जों सानै हयै मा खालामनाय जादों बैसागुनि 7 खालाराव खालामनाय जादों। मानोना गुबुनारिफ्रा जेरैबायदि खात बिहु जायो थिग बेबायदिनो जोङो बे खात बिहुनि गेजेरजों 7 बैसागोनि गेजेरावनो माबे सानखौ जोङो लायोब्ला मोजां जागोन बेखौ सानै जोङो 7 बैसागोनि लास्ट खालि बे सानखौ थि खालामनाय जादों। जिहेथु मानसिफ्रा गोजानाव साख्रि मावनाय बबेबा कम्पानियाव खामानि मावनाय बेफोरबायदि मानसिफ्राबो बैसागो जानो थाखाय न'आव फैयोब्ला अन्तत 7 बिहुसिम मानसिफ्रा न'आव थायो नालाय बैफोरबायदि मानसिफोरनि जों हेफाजाबखौ मोनगोन बेबायदि साननायजों जोङो 7 बैसागोनि गेजेरावनो जोङो खालारखौ जोङो 7 खालार खालि लानाय जादों आरो बेखौ मावफुंनानै जोङो जोंनि इयुन जोलैखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो हारिमुआदि मा बुस्थु बैसागोआदि हारिमुनि मोनसे एंगारनो हायि मोनसे फोरबो बेखौ जोङो दिन्थिलांनो थाखाय बेखौ मोनथिहोलांनो थाखाय बे हाबाफारिखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा
लानाय जादों आरो